खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बारहरनाय जाबाय। आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजाङै दं आरो गसाइनि अननायाव आंबो दिनै मोजाङैनो फैयो। लोगोफोर, जोंनि गामियाव फुजा जागासिनो, काल फुजा, माने जोंनि गामियाव मोनसे गाज्रि बुस्थु हाबनानै दङ। बेखौ होखारनो थाखाय मोनसे फुजा गिदिर फाथिदों। दाख्लै सुनिबारनिफ्राय जादों, दिनै समबार, दिनै जोबथा, दिनै बिसोरखौ बिदाय होगोन। दायो नोंथांमोना नायलांदो। लोगोफोर, आङो दायो फुजायाव फैबाय, थाबायनानै फैदों, न' खाथिसोखा। नैयाव आब', आगै, मादै मोना मैगं हागासिनो। दिनै जोबथा फुजा, खिस्रि जागोन। ओरै बिथोराव थांनि आङो। बैयाव मा खालामदों नायहैनि र'। नैबेयाव आब' जारौ मोना शिब बाबाखौ देलायहोगासिनो, साजायदों। मोजां साजायदे आब'मोन, मोजां साजायदे। बे शिब बाबा, शिबलिंग। आब' मोना जोबोद फुरथि, जोबोद हेपि दिनै। ओमफ्राय बेयो जाबाय हनुमान बाबा, गदा लाग्रा हनुमान बाबा। गामिनि बयबो रायजोफ्रा फुङावनो दुगै लोबै बेयाव साखि सावफैदों। लोगोफोर, बे टर गाबनाया हन्दा दै, हन्दासो बियो। लोगोफोर, जों दिनै बे महाकाल फुजाखौ मानो थाखाय होदों एसे मिथिना लानि फै। बे महाकाल होननाय बुस्थुआ जोबोद गाज्रि। बेखौ जोंनि गामियाव माखासे गाज्रि सुबुंफ्रा हगारनानै होदों। बेनिखायनो जों बे फुजाखौ होदों। बे फुजाखौ होआब्ला जोंनि गामियाव खैफोद जानाया जोबनाय नङा होननानै बुंदों। आरो जोंनि गामियाव जुवान गथ' सासेनि मानसिफोरा थैगासिनो। बेनि थाखायनो जों बे फुजाखौ होदों, जाहाथे बे गाज्रि बुस्थुआ जोंनि गामिनिफ्राय जानगार जायो आरो जों बयबो सुखु गोजोनै आलो आलो रायजो जानो हायो। बेनि थाखायनो बे फुजाखौ होनाय जादों। लोगोफोर, नैबेयाव शिब बाबानि खर'आव गाइखेर लुनो थाखाय जगार खालामगासिनो। এটা চাউল দিয়ক, এটা ফুল ডালি দিয়ক, এইটো হ'ল, আৰু এটা বগা দিয়ক, এইটো পানী ভৰাই দিয়ক। ইয়াত চৰচতে সব ছিটা লগাउँदा भयो। जोंनि बे अन्थाइबारि गामिनि रायजोफोरा मन्दिराव नायनानैसो बे फुजाखौ खालामदों। दिनै बे फुजाया सानथाम जाबाय, सुनिबारनिफ्रायनो जानाय, दिनै समबार। दिनै बिसोरखौ बिदाय होगोन, दिनै जोबथा। बे फुजा होनायाव जोंहा बामोन 3 लाबोनांगौ जादों। बामोन 3 दङ बेयाव। नै दायो शिबलिंग, शिब बाबानि खर'आव गाइखेर लुदों। नै रायजोफ्राबो गाइखेर लुनो थांदों, आंबो लुनो थांगासिनो। दायो आंबो गाइखेरखौ शिब बाबानि खर'आव लुनोसै। जोंहा बेयाव आवाथि सावगोन, ग्रह दानगारगोन बेयाव, जाहाथे बै गाज्रि बुस्थुआ दिनैनिफ्राय गोजान जालांथों। बेयाव आदा आयंमोना खिस्रि संदों रायजोखौ जाहोनो थाखाय।
बेयाव आब'मोना साखि सावगोन जगार खालामगासिनो आलारि बाथि सावनो थाखाय बे शिब बाबानि सोरगिदिं सावजोबगोन बेयाव दायो बेयाव बयबो आइजोफोरा सासे सासे गंफा साखि सावजोबगोन ग्रिद गल जाजोब्बाय मोनालायबाय फुजाया दाबोनो जोबथ'वाखै महाकाल की जय पवन पुत्र हनुमान की जय लक्ष्मी मैया की जय गंगा मैया की जय यमुना मैया की फुजाया दायो जोबसिगोन आरती खालामबायानो बारा सम गैला जोबसिगोन फुजाया दायो आरती खालामगासिनो लोगोफोर आङो बे मेथाइखौना जोबोद मोजां खोनायो खोनासंबाय थाथावथाव जोबोद बरिया खोनायो आं बे मेथाइखौ भद्रकाली नमोस्तुते ओम साजंबद संयुक्तं वदनेदितं मया दीपं ज्ञानदेवेशं त्रैलोक्यं तिमिरापहं ओम दीपप्रज्वलनस्य Kenapa boleh ada? लोगोफोर दायो आरती खालामखांबाय फुजाया जोब्बाय जों दायो खिस्रि जानोसै खिस्रि जाखांनानै न'आव थांनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आंनि गोदान भिडिअ नायनो थाखाय आं बेबायदिनो ब्लग भिडिअ आरो शर्ट मुभि कभार भिडिअ लाबोबाय थागोन गोजोन्थों।